14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 1230 सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव जगदान। जेसेनो लकसभा बिसायख'थिया खाथि सफैदों, जेसेनो गावबागाव दोलोफ्रा सोद्रोमा थिसननाय हाबाफारिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनाय नुनो मोननाय जादों। बेबादिनो दिनैबो 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय थाइखाजरा राइन' गेलेग्रा फोथाराव 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआ मोनसे मेगा जयनिं लानाय जायो, जेराव बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे बिपिएफनि मददगिरि आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 1200 निफ्रायबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जायो। बे हाबाफारियावनो बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरिफोरखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गावनि आखाइजों बरायना लायो आरो माखासे सोद्रोमाफोरखौ जिल्ला आरो ब्लकनि दैदेनगिरिफोरनि आखाइजों बरायना लायो। मख'जायोदि बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लायो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि, एमएलए जयन्त बसुमतारि, एमसिएलए माधव सेत्री बिथांमोनजों लोगोसे गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा। सरकारा मोनफ्रोमबो समस्तियाव स्टेडियाम गायसननाय जि हाबाफारि लादों बेखौ थाइखाजरायाव दिनै जोङो अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो साननैसो उनावनो बेवहाय स्टेडियाम लुनाय खामानिया जाफुंगोन आरो बेनि गेजेरजों साहा ओनसोलनि फरायसाफोर, लाइमोनफोर जायफोरा गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउ राहा दानो सानो बिथांमोननि थाखाय मोजां मोनसे सुबिदा जागोन आरो बोसोरफ्रामबो बे ओनसोलाव मोजां माखासे गेलेमु आयदानि हाबाफारि जायो। रायजो राजाफ्राबो मोजाङै स्टेडियामाव जिरायनानै बे गेलेनायफोरखौ नायनो हागोन। दा बिनि थाखाय मोजां मोनसे सुबिदा जागोन। आङो साबायखर बावदों जोंनि इएम बिथां आरो एमएलए बिथांमोना जों बिसायख'थिनि समाव जेरै बुंदोंमोन जे जोंनि खामानि मावनाया साहा ओनसोलनिफ्राय जागायनांगौ। खोला ओनसोलाव गोबां समाव डेभेलपमेन्टनि खामानि जादों, नाथाय साहा ओनसोलाव जायाखै। दायो साहा ओनसोलाव जेएमनि दै होनाय, दालां बानायनाय, लामा बानायनाय, माखासे इरिगेसननि स्किम लाबोनाय गोबां खामानिया दिनै चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव जागासिनो दङ आरो रायजो राजाफ्रा बे सुबिदाखौ मोननो हादों। दा बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा लोब ओंखारबोदों आरो बेवहाय दिनै 1200निख्रुइ बांसिन बिपिएफनि आरो गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्रा फैनानै जोंनि हान्जायाव जइन जाफैदों। आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायदों। दिनै बोसोरथाम जि इउपिपिएलनि सरकार बेवहाय रायजो राजाफ्रा मोननो हाबाय। खेबथाम भट होनानै बिपिएफनि समाव ना गोजोन लाबोनो हादों, ना मोजां थासारि लाबोनो हादों, ना खौसेथि लाबोनो हादों, ना जौगानाय लाबोनो हादों। नाथाय खेबसेल' इउपिपिएलनो भट होनानै सरकार लाबोनानै दिनै गोजोन थासारि फैबाय, रैखाथिखौ बयबो मोनबाय। दिनै आर्मि पुलिसनि खुनु उपद्रब गैला आरो बेजों लोगोसे सोलोंथाइनि थाखाय, रांखान्थि जौगानायनि थाखाय मोजां मोनसे थासारि बयबो मोननो हादों। दा बिनि थाखायनो इउपिपिएलआव बयबो लोब फैदों आरो फैगौ लकसभा बिसायख'थियाव जोंनि बिजाथिया बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै मोनसे जारिमिनारि मोनसे साक्सेस लानानै बिथाङा देरहालांनो हागोन आरो जि मोनसे नरेन्द्र मदि बिथांनि थामथि जि सरकार बेवहाय जोबोद गोख्रोङै जोंनि ओनसोल जौगानायनि थाखाय खामानि मावहैनो हागोन। सार, नुनो मोनदों जे बिपिएफआ नोंथांमोननि जौगानायनि अन्थाइ खाम्फा बेखेवनायखौ बियो राजखान्थिनि थाखाय मोनसे फावथिना होननानै बिथांमोना बुंदों। बिथांमोननि समाव बेनो फावथिनामोन। दायो रोजा अन्थाइ खाम्फा मोनगोन बिथांमोना गायनानै दोनलांनाय, खिन्थु खामानिफ्रा जायाखै। किसुमान बिल्डिं बिथांमोना आधा लुनानै गारनानै थांदों, जिफोरनिखि मानो लुदोंमोन मानो मादोंमोन रायजोफ्रा मिथिया। नाथाय जोंनि समाव जेखौ जोङो लुनो हागोन, जाय सेंसन जाबाय बेखौसो जोङो अन्थाइ खाम्फा गायसनो। दा नंखायनो बेवहाय राजखान्थिनि जेबो खोथा गैया। जोंनि आइ आफाफोरखौ लानानै, जोंनि बिदा फंबायफोरखौ लानानै जोंहा राजखान्थि खालामनांगौ जेबो गैया। गोलाव सम सोमावसारनानै फैनाय जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा जोंनि आइ आफा रायजो राजाखौ, हारिखौ सिबिनो फैदों आरो बिथांमोननि बायदि थगायनानै खुन्दुं कम्बलजों रायजो राजाफोरखौ जोङो आन्दायहोनो फैयाखै। रायजो राजाफोरखौ जौगाहोनायानो इउपिपिएलनि थांखि। दा बिनि थाखायनो बर'जों लोगोसे गुबुन हारिनि रायजो राजाफ्राबो दिनै बिपिएफखौ नागारनानै रोजा रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलआव जइन जाफैदों। दा बिथांमोनखौ जों बरायदों आरो फैबाय थानाय समाव दा जि स्पिडआव खामानि मावदों बिनिख्रुइ डाबल ट्रिपल स्पिडआव खामानि मावनानै बिटिआर ओनसोलखौबो भारतनि बबेबा मोनसे जौगानाय ओनसोलजों समान आगान होनो थाखाय जों खामानि मावलांगोन। एमपि बिसायख'थिनि फिथाइयाथ' दानो क्लियारखा। बेसेबा बुरजा भटआव देरहागोन, खारन आगोलाव जेब्ला सरकार दङमोन अब्लाबो बिपिएफनि केन्डिडेटआ भट मोनाखै आरो दाथ' बिथांमोननि ना सरकार दङ ना मा दङ, अबस्थाया बिराद गाज्रि बिथांमोना। ओंखायनो जों थाबैनो फोसावगोन।
मा बुंगोन सार दिनै जौगालु बिथिङाव आरो मोनसे अन्थाइ खाम्फा गायसनबावबाय माबायदि जौगागोन बिटिआर सोरखारा बा इउपिपिएल दोलोआ जागायजेननायनिफ्रायनो बुंबोबाय थादोंमोन जे जोङो रायजोनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन। बे सोरखारा रायजोजों थागोन, रायजोनिनो सोरखार जागोन। बेखायनो दिनै रायजो राजानि अभाब अभिजग गांनाय उखैनाय बेखौ दिनैहाय बोसोरथामनि गेजेराव बिटिआर सोरखारा दिनै सुफुंनो थाखाय फारि फारि दिनै नाजादों आरो मावफुंबोगासिनो दं। दिनैहाय बिर सिलागां, जों सिलागां होननानै बुंनाय लोगो लोगोनो मोनथिगौ जे बिथाङा बिएलटिनि चेयारमेनमोन आरो दिनै बिटिआर सोरखारा बे सिलागांनि मुङावनो दिनैहाय स्पर्ट्स स्टेडियाम बानायनो थाखाय थांखि लादों, जायखौ हाग्रामा महिलारि बिथाङा 15 बोसोर बिथाङा खनथाम देरहानानै बिटिसिखौ सामलायदों। नाथाय जाय मानसिया गिबियावनो बिएलटिनि चेयारमेनमोन आरो बिएलटिनि दानानै चेयारमेन जानायनि उनावनो बिएलटिजों बिटिसि सुक्ति जादों, नाथाय हाग्रामा महिलारिनाव बिथांनि सिगांनि जिफोर दैदेनगिरि बे दैदेनगिरिफोरनि फारसे जि मोनसे सिबिनाय अनसायनाय बे मालाबाबो गैया आरो बिथांखौ जों नुबोफेराखै। नोंथांमोना मोनथिगौ जे बिटिसि सुक्तिजों जि दालां मोनसे फैबाय बिमा दैनि सायाव, बेखौ हाग्रामाया गावनि नाम दोननानै लाबाय। नाथाय बिएलटिनि चेयारमेना सिलागांमोन, बिथांनि मुङाव दोननाय जायाखै। दिनैहाय प्रमद बर' दैदेननाय जोंनि इउपिपिएल सोरखारा दिनै बिर सिलागांखौ जों सनमान होयो, मानोना बिथाङा जोंनि हारिनि थाखाय, बे ओनसोलनि थाखाय, बिटिसि मोनफैनायनि थाखाय जिफोर मावलांदोंमोन बे मावनायाव बिथांनि जोबोद गिदिर बिहोमा दङ। बेखायनो जोङो जोंनि सिगांनि दैदेनगिरिफोर बिर जोहोलावफोर बिथांमोनखौ जों रेसपेक्ट होयो आरो बेबायदिनो बिथांनि मुङाव दिनैहाय मोनफ्रोमबो बिटिसिनि बा बिटिआरनि समस्तिनि सिङाव मोनफा मोनफा स्टेडियाम जागोन आरो स्पर्ट्स स्टेडियाम, बे स्पर्ट्स स्टेडियामनि मुङा मोनफ्रोमबो बिर सिलागांनि मुङाव थागोन। दा बे बिराद गिदिर मोनसे बाथ्रा। बेखायनो दिनैहाय नैबे थाइखा जरायाव बे फिल्डआव जोङो स्टेडियाम बानायनो थाखाय दिनै मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा दिनैहाय अन्थाइ खाम्फा गायसनफैबाय आरो बेयाव जों खोनादों जे बिपिएफनिया बुंबाय थादों जे माने ललिपप होनाय माबा होनाय बियो ओरैनो भेग'पावनासो होननानै। जोङो बेखौनो रायजो राजा आरो बिथांमोनखौबो जोङो फोरमायनो लुबैदों, बिथांमोननि खाथियावबो जों बुंनो लुबैदों जे जोंनिया जिफोर सेंसन जाबाय, जायखौ दिनैहाय मावनो हाथावथाव बे खामानिखौसो लादों। बेखायनो बिथांमोना माबा मोनसे बिदिन्थि दिन्थि जे सिगाङाव सिलागांनि मुङाव माबा खामानि मावदोंमोन नामा, दिनै सुजित नार्जारिनि मुङाव बिथांमोना माबा मोनसे हाबाफारि लादोंमोन नामा? जेबो गैया। दिनै सुजित नार्जारिनि मुङाव जोंहा अडिट'रियाम बानायगोन मोनफ्रोमबो समस्तियाव, बे हाबाफारिखौ दिनै इउपिपिएल सोरखारा, दिनै बिटिआर सोरखारा लादों। दा बेखायनो जौगानाया जोबोद रेपिडलि जागोन आरो बे जानो थांगासिनो दं आरो थांनाय 17 बोसोर आरो जोंनि बोसोरथाम बेजों रुजुनानै नायोब्ला खामानि मावनायनि जेफोर हार, बे हारा दिनैहाय इउपिपिएल दोलो बा प्रमद बर' दैदेननाय सरकारनिया बांसिन। आं खोब गोजोनथावना बाथ्रा होननानै आङो दिनै फोरमायगोन। जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जोंहा दिनैहाय नैबे राइन' स्पर्टिं क्लाब काम लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव मोनसे ग्रेन्ड जयनिं सेरेमनि जों हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव जोंहा 1230 जोंहा सा बिपिएफजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि बिबानगिरिफ्रा जोंनि दोलोआव दिनै हाबफैदों। खोब गोजोनथावना बाथ्रा आरो बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों आं बरायबाय। आरो बे हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा, आथिखालनि इउपिपिएल दोलोनि जा आफादगिरि मानद गेदेर प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैदों। जोंनि बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा बाहाय बाहागो लाफैदों। जोंनि मोनसे समनि जोंहा एमएलए जा सन्दीप बसुमतारी बिथाङा बाहाय बाहागो लाफैदों आरो जोंनि एक्ट्रेस नं सिले समाजनि जा एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैदों आरो गोबां जोंनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा मैखोमै बाहागो लानानै नैबे हाबाफारिखौ मैखोमै जाफुंसार खालामदों। आं बेखौ मिजिं खालामदों आरो आङो दिनैहाय बुंगोन दिनै 14 नं चिरांदुवार समस्तियाव बिपिएफनि गोहोआ दिनै एखे 100% दुरबल जाबाय, आं बेखौ बुंगोन। दिनैनि जयनिं हाबाफारिया जिल्ला हिसाबै लानाय जादोंना चिरांदुवार दिनैनि बे जयनिं हाबाफारिखौ जोङो 14 नं चिरांदुवार समस्ति हिसाबैसो जों लादों आरो बे समस्तिनियाव दिनैहाय 1230 जोंहा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आं खोब गोजोननाय मोनदों आरो फैगौ समावहाय जोंहा लकसभानि बिसायख'थियाव निस्सय बिथांमोननि मैखोम बिहोमा बिथांमोना निस्सय लागोन आरो जोंनि एमपि बिसायख'थियाव लकसभा बिसायख'थियाव जोंनि इउपिपिएलनि बिजाथि, एनडिएनि बिजाथि, बे बिजाथिया 100% देरहागोन आरो बयनिख्रुइबो बांसिन भर हरनो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। लोगोसे जोंहा दिनै खोब गोजोनथावना बाथ्रा, नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार समस्तियाव
जोंहा बिर सिलागां बसुमतारी मेम'रियेल मिनि स्टेडियाम नैबे जोंहा राइन' स्पर्टिं क्लाब खाम लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बेखौ जोङो लुफुंनो दिनै सिगांदों आरो बेल' नङा जोंहा सुजित नार्जारी गोसोखां नब्लां बेखौ जोङो सान्तिपुराव थाबैनो गायसनगोन आरो बेबायदिनो गोबां जोंहा अनुस्थान दिनै जोंनि गेजेराव फैगासिनो दङ जोङो दाखालि नुदों बिनेश्वर ब्रह्म गोसोखां नलेज सेन्टार बेखौबो जोङो अलरेडि जोंनि समस्थियाव मोनबा जोङो दाखालि गायसनखांबाय आरो बेबायदिनो गोबां माखासे अनुस्थानफ्रा जोंनि गेजेराव जानो फैगासिनो दङ आं आसा खालामो साफ्रोमबो रायजो राजाया बेबायदि गोख्रों खामानि मावनायनि थाखाय जोंनि गोबां बेबायदि माखासे आसनि लानानै खामानि मावनायनि थाखाय जोंनि गुबुन गुबुन दोलोआ दिनै जोंनि इउ पिपल दोलोआव दिनै जयेनिं जादों आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे गोहोखौ जोंनि सक्तिखौ जोंनि आखायाव दोनबाय थानो थाखाय जोंनि साफ्रोमबो रायजो राजा दिनै मदद होगासिनो दं आं बेखौ मिजिं खालामो।